Wah, biar baik ini. Kena dengar itu. Mabai di fish, mabai di abad laye, madang logofer. Hello guys, hello India. So dini logofer jang. Mita jang ada mense vlog lah boleh ini saya di mana ini saya dini logofer. Giding ni ada, menisi jaga jeng mentam saya membesi. So nentang mana logofer video kena lama tahu belah. Dahai tahu salah ni logofer. Nai biskuit dia. Demita ni biskuit dia logofer deh. So logofer tahu salah ni. Barang nong logofer. Tin kuntal giding kenala, bekan eksoni tahu sini eksoni logofer eksoni. Ni benda jabai nau kata. Tahu dipu. Eksoni sembra, mita. Kalau kabar tahu semai, goresor sama deh ini. Nama kabar goresor tahu dengan goresor. Yang ini mana? So logofer, dahai jangan goresor tahun mencingan deh logofer. Ampai ni kunai. Biang foreign ni mana logofer? High secondary, sensau. High secondary saya biar. Pasir secondary. Ampai ini betul tak? Bapak ni pray, high ni pray tiap nama. Kali goresor tahun mencingan. Wow, logofer finally goresor tahun. Eh देखो गोराइसोर टाउन लोगोफोर गोराइसोर टाउन Goresor Station. Finally Goresor Station नै थि थाङो लोगोफोर नै सिदा थांब्ला गुवाहाटी लोगोफोर फाइनालि नोंथांमोननि गेजेराव दैमाना एसे देखायनोसै ओमफ्राय लोगोफोर आं नावकाटानिफ्राय गोरेसर बेरायबाय आरो दा नेक्स्टआव भेरगावबो थांबावनो आरो लोगोफोर दिनै बिराद इन्जय खालामगासिनो आं बेरायगासिनो लोगोजों फाइनालि नै लोगोफोर नोंथांमोन देखायगासिनो आं नैबे मोनसे रडसमोन दे रड लोगोफोर रडमोन रड नावकाटानिफ्राय ओरैहाय रुङिया मोनहैयो बे रुङिया तामुलपुर लामाया बायबाय नै लोगोफोर नै एसे थांब्ला नावकाटामोन लोगोफोर स' नोंथांमोननो देखायनि लोगोफोर दैमाखौ नाय वाव गासैबो ओरै दैमा लोगोफोर खुरखाजोब्बाय ओरैजाय बर' गामि लोमजाजोबदोंमोन दा एसे रानबाय लोगोफोर नै दैखौ नाय वाव लोगोफोर दलङा बायस'बाय नै नावकाटानिफ्राय तामुलपुर रुङिया मोनहैयोमोन लोगोफोर बियो बायबाय नै दैया माबायदि बोहैदों नै वाव नै एसे थांब्ला नावकाटा मोन लोगोफोर नावकाटा मोनहैगोन वाव लोगोफोर दैमा नै लोगोफोर नाय दैया एसे रानबाय लोगोफोर ओरैहाय बर' गामि दंमोन ओरैहाय लोमजाजोबदों होननाय खोनादों आरोखि दा आं थांनो टाइम गैला लोगोफोर देखायबाय बेखौनो नाय लोगोफोर नाय लोगोफोर नाय दैखौ नाय वाव लोगोफोर नै वाव लोगोफोर नाय दैखौ एसेबां स्पिड बोहैदों नै लोगोफोर दैया नै वाव Oh my god.
लोगोफोर नोंथांमोना देखायबाय दैबानाखौ औ मासे पिस्ला ओमफ्राय मोननैसो क्लिप लादों लोगोफोर बेखौबो जुइन खालामनो होगोन आं अब्ला नैखिनिखौ दोनथ'बाय दे लोगोफोर दे नेक्स्टआव बेलेग मोनसे जायगा देखायलायनोसै आं लोगोफोर भिडिअ ससे दंबावो र' मिटार लांफैदों मिटार बयलार फार्माव लोगोफोर भिडिअआ जोबाखै फाइनालि दाहाय आङो आरो मोनफैलायबाय मिटानि न'आवनो फैदों आं दिनै बेहा बयलार फार्म दङ आरो लोगोफोर एसे देखायनोसै नोंथांमोना बयलारखौ दै लोगोफोर अ माय गड वाव मिटाया बेयावनो डिउटि नेयो नै लोगोफोर बयलारा नै ओमफ्राय लोगोफोर साइलेन्टसो हाल्ला खालामबा बादावो हार्ट एटाक जायोनो नै खारदोसो नै लोगोफोर नोंथांमोननो लोगोफोर मालाबा मोजां देखायगोन आं बयलारनि सोमोन्दै दै माबायदि आदार होनांगौ माबायदि फिसियो माबायदि आबाद लायो माला बेसेबां देरो बयलार फिसिबा लाब जानाय जाया बेनि सोमोन्दै गोलाव मोनसे बाथ्रा सावरायलायगोन आरो नैबे मिटारजों आंजों मिटा बिराद रिस मोनना दं माथो ने बादावबालाय मिटा नोंथांखौ बुंखायो ओंखायनो आं सिरि सिरि रायलायदों लोगोफोर नोरै आरोना खैदिन जाखो मिटा नैबे मिटा खैदिन जाखो नैबे खैदिन जाखो लोगोफोर 1 गस्टिन जाबायनो नै लोगोफोर नै अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय बाय आंनि लोगोफोर बाय बाय टाटा